खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मोनफ्रोम दोलोआनो गावबागाव बिजाथिफोरखौ फोसावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो दिनै जोबथा बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइ गथायनाय। दा मोनफ्रोम दोलोफ्रानो गावबागाव दोलोनि बिजाथिफोरखौ लोब लोब ओंखारनानै मदद होनानै बिजाथिलाइ गथायहोदों, नमिनेशन फाइल खालामहोदों। समायासो खोन्थागोन फैगौ 9 एप्रिलाव सोरनो रायजो राजाफ्रा बांसिन भट होगोन बेखौथ' दा रावबो बुंनो हाया आरो बेनि फिथाइखौ जोङो मे मासनि 4 थारिखआव मोननो हागोन। दिनै बिपिएफनि गोबां बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइ गथायदों। बिनि मादाव क'क्राझारनि शिउली महिलारि, रबिराम नार्जारि लोब लोब सापर्टारफोरा ओंखारनानै बिथांमोननि नमिनेशन बिलाइ गथायनायाव ओंखारदों, मदद होदों। दा समया सोरजों दं बेखौ जोङो नेनानै थाद'दिनि। गोजोन्थों।